दानिया जोङो सिखारलायबाय नै गावायनो थांसै बेरायनो दसे गौरां पार्कआव हाबफेरनायाखै हाबनाय नायनोसै माबायदिथाय गौरां पार्कआ जा गोबाव जाबाय नुनायावल' बिराद मोजां नुयो सिङाव हाबनानै नायनोसै मा नुयो रायजोफोर नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय। आयौ नैबे गौरां पार्कनि अपोजिट रायजोफोर नायदो आयौ नैबेयाव सेंग्रा सिख्लाबो फैयो सेंग्राफोरल'बो फैयो सिख्लाफोरल'बो फैयो बेयाव आयौ नै दाना जों गौरां पार्कआव सफैबाय दाउखि ब्रह्म गौरां पार्कनो आयौ नायनोसै सिङाव माबायदि टिकेटबो दानलायलायनांगौ नै बेयाव रायजोफोर लागाव टिकेट लानो नागिरबाय जों नै मोनसेयाव 20 थाखानो आयौ नै दाना जों सिङाव हाबबाय नायदो रायजोफोरा आयौ देन्जार लागाव नायदो भिउफ्रा आयौ मालाय बिराद मानसि बेरायफैयोलै बेयाव देन्जार नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोरा। नै दाना जों गोजौआव गाखोनोसै नायदो आयौ सिरिबो दंलायलायो लागाव गोजौआव गाखोनोसै ओरै लेफ्ट साइडजों थांग्रा दं नायदो रायजोफोर आयौ नै जिरायग्राफोरबो दं लागाव जरा जिरायफैबाय थायो बेयाव नै नायदो रायजोफोरा आयौ जरा जोब आयौ नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफ्रा। नै मालाय नाबो सारदों आयौ नै ना सारगासिनो मालाय आबौआ आयौ नायदो नै गिदिंनानै सफैबाय जों बेयाव नै एकदम गिदिंबोथारनानै आयौ नै मालाय आयौ गथ'फ्रा पार्कआव गेलेदों गैया जरै ना मा होनोथाय बिदिखौ आयौ मालाय बेरायफैजोबदों नै नावबो दं नावआव सफैलायबाय नावबो गाखोनांसिगोन जोंहा एसे टाइम पासनो माथो खालामबावनो नायदो रायजोफोर नाव गाखोनोसै जोंहाबो नै गाखोनो नागिरबाय आयौ सासेयाव 50 थाखा जाहैदों लागाव नै सालायबाय आयौ ओरैबायदि मेंसिजोबबाय फाग्लासो जागोन। नायदो जोङो सासेबाय ओरैबायदि मेंखायो आयौ जिम लानाय बायदिखाय एकदम आथिंफ्रानो गाबोन थाबायनो हागोन ना हायाथाय नायनोसै नायदो रायजोफोर नै नाव जावबाय जोङो नायलांदो आयौ नै दालांखौबो बारसै लागाव नै एकदम गिदिंखांनानै जों दाना थांफिनसैलाय ओरैबायदि मेंसिजोबबाय आयौ फाग्लासो आयौ नै दाना नाव जाखांनानै जों ओंखारबोबाय नै नावनिफ्राय नायदो नै दालां गाखोनोसै लागाव आयौ मालाय सेलफि लादों हनै आयौ मालाय आयौ नै मालाय सेलफिबो लादों गथ'फ्राबो गेलेदों आयौ बिराद मानसि फैखायो बेयाव थांसै जोङो दाना बाबाय बेयाव गोलोमखांसिजोबबाय थांसैलै एक्जिटआ लागाव एक्जिट बाय लागाव नायदो ओंखारबोलायबाय नै दाना गारियाव गाखोनोसै बिराद मेंबाय मोनसे जायगायाव थांसैलाय आयौ नायदो थांसै रायजोफोर नायलांबाय थादो। नै दाना मोनसे रेस्टुरेन्टआव सफैलायबाय जों एकदम मेंसिजोबनानै कफिजों मा मोनो नायनोसै कफि लोंनोसै कफि मोनगोन ना मोनाथाय नायनोसै नायदो नै रेस्टुरेन्टआ आयौ बेयाव जराबो फैथारो आयौ मेनुखौ नायनोसै एबार मेनुआव मा दंथाय नायदो आयौ बेसेबांबा बुरजा खावनाय आयौ फिनिक्स फुड प्लाजानो आयौ नायदो मेनुफ्रा आयौ भेज पक'रा मा दंथाय आयौ माबा रल थल दंलाजोबो नै आयौ नै सफैबाय जोंना अर्डारा कफि मोननै भेज पक'रा फैसाबो गैया नालाय दाना आं न'आव थांसै माथो खालामबावनो उफाय गैला बेयावनो जोबथ'बाय ब्लगआ रायजोफोर।